आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि मोनसे नोजोर, बिथांनि जि मोनसे सिमां गेरेमसा बर' माहारि दानायनि बिनि सायाव मोनसे सावरायनाय लादों। आरो बेजों लोगोसे 1967 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन, बेखौ सुजुनानै दिनै बिथांमोना बरनदों आरो बेखौ दिनै रिलिज खालामदों। दा बे जारिमिनारि सान एबसुनि जारिमिनाव आंबो गोबाव सम फरायसा आफादाव मावदोंमोन हिसाबै जों बयबो गोजोननाय मोनदों। मानोना बर' हारिनि थांना थानायनि, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि, बर' हारिनि राव, थुनलाइ आरो सिनायथि रैखाथिनि जि मोनसे गोलाव सम संग्राम, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै अराय सम नेतृत्व होबोदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बर' हारिनि गुबुन गुबुन गोनां गोनां बिथिंफ्रा दिनै मुलुगाव दिनै रैखाथि मोनबाय। आरो फैबाय थानाय समावबो आं मिजिंथिगोन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिन्था, गेरेमसा बर' माहारि दानाय, बेवहाय नांगौ नांगौ बिथिंफ्राव फैबाय थानाय जेनेरेसना खामानि मावगोन, फैबाय थानाय जोलैया खामानि मावगोन। आरो आथिखालाव जिखिनि खामानि जोंहा 3 एकर्ड जालांबाय, 3 एकर्डनि दफाफ्रा गासैबो जाफुंसार जानाय आरो एकर्डजों सोमोन्दो गैयै हारि जौगानायनि हाबाफारिफ्राव जों बयबो मुखुब जानानै खामानि मावदों। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जौ जुवानिफ्राय लानानै जेरैहाय माहारि दानो हायो, बेवहाय बिथांमोना मेंनाय गैयाजासे खामानि मावबाय थादों। आं मिजिंथिदों जे गोदान जोलैया बे गासैबो बाथ्राफोरखौ इयुनसिम दावखोलांगोन आरो मोजाङै मावफुंगोन। गाबोन जोंनि क'क्राझाराव दतमायाव फैगोन आरो बिथाङा एबार फैनायजों 5थि खेबनि थाखाय बड'लेण्डआव फैगोन। बिथाङा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव अलरेडि खेबब्रै फैखांबाय आरो गाबोन जों 5थि खेब जागोन। आरो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलखौ जोबोद मोजां मोनो। बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोना थानांगोन, सोरगिदिं जौगानाया जानांगोन, बिथाङा हास्थायो। दा बिनिखायनो बिथाङा गाबोन जाहाथे मोजाङैनो मोजां सफैयो, बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। थुलुंगाफुरियाव हाबहैगोन नामा बिथाङा? थुलुंगाफुरियाव हाबनायनि प्रग्राम गैया। मा मिजिंथिथावो? सासे दैदेनगिरि फैनायानो जोबोद गिदिर बाथ्रा। आरो बिथांमोना अलरेडि 125 एमेन्डमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङ, बिटिआर गोरोबथानि गोबां खामानिखौ मावगासिनो दङ आरो गोरोबथायाव गैयै माखासे खामानिफोरखौबो मावगासिनो दङ। बेनिखायनो आं सानो जे बिथांनि फैनायजोंनो जोंहा गोबां जेंनाफ्रा सुस्रांजागोन। 7th annual conference आबसुनि बे जथुम्मायाव नुजाथिफैनो हानानै आं जोबोद गावखौनो गोजोननाय मोनदों। आरो जायफ्रा हांख्राय हरदों, बिसोरखौबो आं गोसो सिंनिफ्राय साबायखर होयो। मानो होनोब्ला जोंनि जाथिनि जे सिनस्रि बायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा, बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे जोंनि एजेन्डा, बे जाहैबाय बुहुमाव बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो जे जोंनि एजेन्डा, बे एजेन्डाखौ साक्सेस खालामनायनि थाखाय जों जे बे बुहुमाव जेरावखिया बर'फोर थाया मानो, जों वेस्ट बेंगलनि जाया मानो, जों नेपालनि जाया मानो, जों बांलादेश बा मेघालय, अरुणाचल प्रदेश बा नागालेण्ड, जेरावबो त्रिपुरा, जेरावबो बर'फोर थाया मानो, जों खौसे जानानै जाय जेरै हायो बे उद्देश्यखौ, बे एजेन्डाखौ साक्सेस खालामनो जों बयबो बाहागो लानांगौ। बे बाहागो लानाया जों जेरै हायो ओरैनो खालामनांगौ। नैबेनि थाखायनो आंबो दिनैहाय वेस्ट बेंगलनिफ्राय आगोलनि बड'फानि समावहाय प्रेस स्पक्समेन जानाय, आन्दलननि समाव बड'फाजों थाफानानै खामानि मावनाय, बे अबिगथाखौ लानानै आरो बेखौ गोसोखांहोफिननो बा गावबो फैनो हादों। आरो आं बेनि थाखायनो हांख्रायगिरिफोरखौबो साबायखर होयो। उनावबो बेबायदिनो जों बयबो बे सुबिदा, बे सुजुगफोरखौ जों लाफ्लायनो हागोन होननानै आं मिजिं थियो। जिहेथु गोबां गोजाम गोसोआवथ' गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जों बावलायबायमोन। दिनैनि खोथा नङा बियो, बा दिनैनिफ्राय बे 93 दिनैहाय नै 2024, 30 years आगोल जों बे समाव सेंग्रा बैसोआवहाय जेरै हायो। बेबायदिनो बड'फाजों लोगोसे बा आबसुनि प्रग्रामफ्राव बा आन्दलनावहाय लोगो लाबाय। बे समाव जों जायफोरजोंहाय मावलायदोंमोन, बिथांमोनखौ लोगो मोननानैहाय दिनैहाय गोसोआव गोजोननाय मोनदों। आरो खायफायाथ' गैला। जोंनि आं बुंनो सानो जे जोंनि वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बड'लेण्ड मुभमेन्टआव, आबसुनि बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय जेसेबांनाखि बाहागो लादोंमोन, बे समावहाय जायफ्रा बयनिख्रुइ बांसिन मोनथियोमोन, बिथांमोना दिनै गैला। सिगाङावनो बुंनो थाङोब्ला बिथां बड'फायानो बयनिख्रुइ बांसिन मोनथिगौमोन आंखौ एबा बेंगलनि बर'फ्रा माबायदि बे आन्दलनावहाय बाहागो लादों, बेखौ बयनिख्रुइ बांसिन मोनथिगौमोन बड'फा। बिथाङाबो गैला। बिनि उनाव नैथियाव मोनथिगौमोन गारलाबाथा बसुमतारी। बिथाङा जोंनि बेंगलावनो थायोमोन आरो अर्गेनाइज खालामफायोमोन बा बेंगलनि बर'फोरखौहाय अर्गेनाइज खालामनानै माब्रै बे सेपारेट स्टेटनि मुभमेन्टआवहाय बेंगलनि बर'फ्रा बाहागो लानो हागोन बा साहाय्य खालामनो हागोन, हेल्प खालामनो हागोन माबायदि रोखोमै, बेनि थाखायहाय गारलाबाथा बसुमतारियानो बिराद मोनसे रल लादोंमोन। बिथाङा बेंगलावनो थायोमोन। बेनिफ्राय आसामाव मानसिफोरखौ लांनो, दिल्लीयावहाय टकनि समावहाय लांनो, मानो दोनहैनो बा सोर मा बिफदआव गोग्लैदों, बिसोरखौ हेल्प खालामनायनि थाखाय बे जे रल लाया बेंगलनि बर'फ्रा सेपारेट स्टेट आन्दलनाव, बे रलखौहाय गारलाबाथा बसुमतारिया मोनथिगौमोन। बिथाङाबो दिनै गैला। थामथियाव सोमला बसुमतारी। बिथाङा बेंगलजोंहाय कानेक्टेडमोन, मोजां दैदेनगिरिमोन, बेंगलखौ अनसायोमोन। बेंगलाव थांलाय फैलाय खालामनाय, बेंगलनि बर'फोरखौहाय अर्गेनाइज खालामनाय, बे सेपारेट स्टेट मुभमेन्टआवहाय रल लाहोनाय बा बिसोरखौहाय आन्दलननि सोमोन्दै मिथिहोनाय बा ग्रुप डिसकासन खालामनाय, बेबायदिफ्राव सोमला बसुमतारिया बिराद रल लादोंमोन। दा बिथाङाबो गैला। दा बिनि थाखाय दङ, जेरै दा मानाव गेदेर दा मन्त्रि दङ उरखाव गोरा ब्रह्म, बिथाङाबो मोनथिगौ। बे दतमायाव जों फैयोबा बिथांजोंनो जों लोगोसेनो प्रग्राम खालामनाय। बे बिथाङाबो बेंगल थाङोमोन। बेंगलनि बर'फोरजोंबो बिथांनो बिराद मोनसे सोमोन्दो दङ, रिलेसन दङ। आरोबाव गोबाङैनो दैदेनगिरिफोरजों बा वार्कारफोरजोंहाय जोङो सोमोन्दो दंमोन। खायफाखौ जों बावबाय, गोसोआव गैला, बिराद गोबावनि खोथाथ'। थेवबोनो दा लोगो मोनब्ला, मोनफिनोब्ला जों गोसोखांफिननो हायो आरो। बड'फाया माबायदि? नङामोनब्ला बर' हारिया दिनै जे स्टेजाव दङ जाथि हिसाबै, बे स्टेजखौ बर' हारिया मोननो हानाय नङामोन। बेबायदि दैदेनगिरिया मोनसे जाथिनि गेजेराव 100 बोसोर, 1000 बोसोर बा 1 लाख बोसोरावहाय सासे जोनोम जायो। जोंनि आसे फासे बा जोंनि साखाथियावहाय गोबाङैनो जाथिफोर दङ, माहारिफोर दङ, जायफोरा जोंनिख्रुइबो मेजरिटि। खिन्थु बिसोरो दिनैसिमावबो बर'फ्रा जाथि हिसाबै जे स्टेजाव फैबाय, बे स्टेजाव सफैनो हायाखै। मानि थाखाय? बिसोरनि गेजेराव दाबोनो जोंनि बड'फा बायदि दैदेनगिरि जोनोम जायाखै। नङाब्ला जोंनिख्रुइबो आरोबाव गोजौसिनाव बिसोरो थांनो हागौमोन। नाथाय बिथांमोना, बे जाथिफ्रा जोंनिख्रुइबो मेजरिटि जानानैबो जोंनि गाहायाव मानो थानांदों? बिनि खार'ना जाहैबाय जे बिसोरनि गेजेराव जोंनि बड'फा बायदि दैदेनगिरि जोनोम जायाखै। दा बेनो आंनि साननाया बा बेनो नंगौ जे बिथां नङामोनब्ला बर' हारिया दिनै जे स्टेजाव दङ, सिनाय जानाय बा आइडेन्टिटि लानानै, बे स्टेजावहाय बर' हारिया माब्लाबाबो फैनो हानाय नङा। मानो होनोब्ला बिथांनि जे जाथि बा गेरेमसा जाथि दानाय, बे मोनसे बेबायदि साननो हानाय गोहो बा बेबायदि सानस्रि गोनां सुबुं बारा जों नुनो मोना। मानो होनोब्ला जोंनि बांसिन सुबुंफोरनि गेजेराव, मानसिफोरनि गेजेरावहाय मोनसे नेर' माइन्ड थायो। जेरै जायगा लानानै, गामि लानानै, डिस्ट्रिक्ट लानानै, स्टेट लानानै बेबायदि मोनसे डिफारेन्स थायो जोंनि गेजेराव। खिन्थु बिथांनि गेजेराव, बिथांनि गोसोआव बेबायदि खुनु डिफारेन्स गैयामोन। बिथांनि गोसोआव बेबायदि साननाय गैयामोन जे आं क'क्राझारनि, नोंथाङा उदालगुरिनि, बिथाङा बाक्सानि, बिथाङा चिरांनि, बिथाङा बेंगलनि, बिथाङा मेघालयनि, नेपालनि, बेबायदि डिफारेन्स बिथांनाव गैयामोन। मानो होनब्ला बिदि डिफारेन्स थायोमोनबा। आं बेंगलनि जानानै बिथांनि समाव बिथांनि बुंनायावनो बिथांनि हांख्रायनायावनो आङो सेन्ट्रेल आबसुनि प्रेस स्पक्समेन जानो मोनदों आरो बांसिन समाव बिथांजों लोगोसे लोगोसे थानानै खामानि मावनो आं सुजुग मोनदों। नङामोनब्लाथ' आं मोननाय नङामोन। बेंगलाव थानानैहाय माबोरै आं बिथांजों साखाथि जानो हाखो? बे जाहैबाय बिथांनि लिंहरनाय आरो बिथांनि आजावनाय आरो बिथांनि सानस्रियानो बिदिनोमोन जे जोंनि गेजेरावहाय जेबो मोनसे डिफारेन्स थानो नाङा। डिफारेन्स थायोबा जोङो जाथि हिसाबैहाय मोनसे गेरेमसा जाथि जानो हानाय बा मोनसे गेदेर जाथि दानो हानाय, बेबायदि मालाबाबो जोंनि सम्भब जानाय नङा। Thank you.